खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायबाय। तो लोगोफोर, नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै सोरनि बागै भिडिअ लानानै फैदों, नङा होमबा? तो लोगोफोर, चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अलाव थुनानै लाबानो जाबाय लोगोफोर, जाहाथे गोदान गोदान भिडिअफोरखौ नोंथाङा सिगांग्रो नुनो मोनो आरोखि। तो लोगोफोर, बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर। तो अननानै तो बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै, नङा होमबा? सोरनि बागै रायलायनो नागिरदों दिनै आरोना। तो नोंथांमोना बिथां फैसालि ब्रह्मखौ मिथिखाबाय, गोबां बुंलागासिनो दं। सोरबाया फैबाय, सोरबा फैयाखै, सोरबा माबा माबि अनेकथा रावजों बुंदों, खिन्थु बिनि रावनि गेजेरजोंसो बिथाङा बुंजानो गोनां जादों दै। तो नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ कल रेकर्ड सोरबा सोरबा होदों, बेखौ मोनदों, थिगानो। दा आंबो नोंथांमोननि सिगाङाव कल रेकर्डखौ आं होगोन सानो, नाथाय आं बेफोरखौ होथ'ला, माने बिथांनि बागै आं बुंनो सानदों आरो। तो फैसालि ब्रह्म, नोंथाङा गथ' सानै दङ आरो गोबां गिदिर गिदिर दङमोन, नाथाय आरो मोजां सनानि न'खर दंमोन नोंहा। तो नोंथाङा बा बिथाङाथ' गिदिर नालाय, दा सोमोन्दोआवथ' जोंनि बहुत गिदिर जायोबो जानो हागौ। दा बिथांखौ आं खावलायनो सानदों आरो, बिथाङा जोबोर गोरोन्थि राव बुंदों आरो गोबां थगायदों। बिथांनि हिन्जाव बा हौवा पबित्र नामा, बिथाङाबो बर'बो रोङा बा हिन्दीबो रोङा, बिथाङा बर' नङा होनना बुंदों, इंलिस हिन्दील' रोङो। आरो बिथांजों बे आउटआव जेनेबा जोंनि इण्डियायावनो खामानि मावनानै थाहैनाय जि गवानि सेर सेर, बिथांमोना गवायाव दं होनना बुंदों। बिथांमोननि लोगो, हमना ला बिथांमोनाबो सिकिउरिटि मावो होनना बुंदों। बिथांमोना कल रेकर्ड रायलायदोंमोन, बेयावबो होनहरदों जे कल रेकर्ड रायलायनायाव मा होनहरदों बिथाङा हौवाया रायलायदों, पबित्रआबो रायलायदों बै सेंग्राजों आरो दा, जायबा सिकिउरिटि थादों बेजोंबो रायलायदों। खिन्थु बै नङा, जाय सिकिउरिटिया जेनेबा हमना ला बेलेगसो, बियो सेहरदोंसो, पबित्रखौ सेहरदों। दा बिथाङा बर' रोङा, हिन्दी इंलिसल' रायलायनो हरदों आरो जेनेबा। तो बेयाव बुंहरदों इंलिसखौ आं रोङा, हिन्दी रायलायहर होननानै सासे सिकिउरिटि इउटुबारा बिथांखौ, इउटुबार नंगौना नङा जेनेबा, बिथाङा माने भिडिअ फैदोंथ', बिथांनि भइस रेकर्ड माने कल रेकर्डआ माने बिथांनि रायलायनायफ्रा इउटुबाव फैदों। दा बिथांनि सिगाङाव होनहरदों जे हिन्दी इंलिसल' रोङो, बिथाङा बर' रोङा, गुबुन राव रोङा। तो बेबायदि होनदों। आरो मा बुंबावदों फैसालि ब्रह्मआ, माने बिथाङा गाव न'खरखौ गोसोखाङै खाङै गाबबाय थानायखायनो बिथांखौ माने नों न'आव थांनोबा थांनो हासिगोन होननानै बुंदों आरो। तो बिथांनि हासबेन्डजों रायलायनानै, आंनो हासबेन्डजों रायलायनानै होनना बुंदों आरो जेनेबा दै, बैयो आरो जेनेबा पबित्रआ, बियो रायलायनानै जाहाथे नोंनि हौवाजों आं हासबेन्डजों रायलायनानै आं नोंखौ न'आव दोनहरसिगोन, बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरोखि। बे सोर बुंदों? फैसालियासो बुंदों आरो। फैसालि ब्रह्मआ बे रावखौ कल रेकर्डनि गेजेरजों खोन्थाहरदों आरो। तो बेफोर बाथ्राया माने नंखायथार आरो, बिराद नंखाय, बिराद गाज्रि थगायदों आरो। नों आंखौ बिराद थगायदों, बिराद माने जाम्बा जाम्बि जोंनि बर'खौ माने खालामदों आरो बे फैसालि ब्रह्मआ। आरो बै सेंग्राया, जायबा सेंग्रा होनना बुंदोंमोन पबित्र बिथाङा खिन्थु बर'खा, आरो बिथांनि महरजों बिथांनि नामजों सेम गोरोबखानाय, माने बे सेम गोरोबखानाय मानसिया बोरै गुबुन जानो हाखो? नामाबो बेनोखा, टाइटेलाबो बेनोखा, आरो बर'खा मानसियाबो। बिथांखौ जों नुफेरि मानसियानो दिनै बिथांनि फट'खौ जों डाइरेक्ट नायनानै बुंनो हादों जे बिथाङा बर'आनोखा। आरो गोबां मानसिफोरनि गोसोआव सोंथि फैदों। दा बयबो बर' होननानै, नोंबो आंबो बयबो बर' होननानै आसि थुनानै बेखौ बर'खा होननानै माने बुंनो हायो आरो। दा माने मेगनाव बिथाङा हाद्रि सारदों, जों बर'नि मेगनाव हाद्रि सारदों। माखासे हिन्जाव माहारिखौ थगायदों, माखासे हौवा माहारिखौ थगायदों, गोबां रावजों बिथाङा माने बिराद गाज्रिनियावनो जोंनि बर'खौ जाम्बा जाम्बि खालामदों आरो। जोंनि मेगना जाम्बा जाम्बि नामा आरो? जोंखौ माने ओरैबायदि जाम्बा जाम्बि खालामदों, जोंनि बर' रायजो राजाफोरखौ ओरैबायदि थगायदों। जेसेबां ससियेल मिडियाआव नुदों, बयबो बिथांखौ बर'खा, नंमारगौ, सैथ्रबाद होननानै बयबो आइ आफा बिदा फंबाय गासैबो रायजोआनो बिथांखौ बर' होननानै आसि थुयै थुयै बुंबोगासिनो दं दा ससियेल मिडियाआव। कमेन्ट हरदों, बिराद कमेन्ट, बर'आनोखा बियो होननानै। नाथाय बे मा होनो, फैसालि ब्रह्मआ मा होनो, बिथाङा बर'खौनो रोङा, माने बर'आनो, बिनि बिफायासो बर'मोन, फरेनियार हिन्जाव लानायनि बिसोर बिफाया। नाथाय मा खोनाबाय दिनै, जन खारजिया बिथांनि बिसिजों रायलायहरलायबाय, बिथांनि वाइफजों रायलायहरलायबाय। मा होनहरदों, माबा खामानि, बिथांनि जेनेबा फैसालि ब्रह्मनि हासबेन्डजों
माने खामानि रेस्टुरेन्ट ना मायाव जेनेबा बिसोर लोगोनि होनना बुंदोंथ' जमा खामानि मावगोन आरो जेनेबा माने लोगोआव थानानै बिथाङा पबित्रआ खामानि मावगोन थ' बिदि होननानै बिसिनि सिगाङाव फैदोंमोन जे माने गुवाहाटियाव फ्लाइटजों फैगोन बेखौ लोगो हमहैनांगौ बिदि माने बाथ्रा बुंदोंमोन आरोखि दा बे बाथ्राया माने सियरलि जाना फैदों आरो हिन्जावखौ बिथाङा नङा होननानै बुंहरगासिनो जाहैदों हिन्जावजों कलआव रायलायबाय थाखायो दाबो रायलायदोंबो जानो हागौ कल रायलायनाय समाव बे साइडआव थानो हागौ भिडिअ कल रायखानोबो हागौ जेनेबा अनेक थगायखादोंना माने बाथ्रायावनो हमनो हाखादों आरो गोबां मानसियानो सिनायदों आरो बिथांखौ सिनायखागासिनो दङ बिथांमोननि रावावनो हमनो हागासिनो दं ओरैबा ओरै आरो बिथाङा मा होनबावदों जे गाबदों बिराद गाबदोंनो बिथाङा थ' बिराद गाबदोंबा बिनि गाबनानै रायलायनाया माबायदि हमना ला सासे मानसिया गाबनानै रायलायनाया माबायदि जायो नोंथांमोना एसेबाबो बिजिरनानै मिथियो नङा होमबा दा आं जुदि गाबनानै रायलायोबा आंनि रावा बेलेग जागोन जाया आं जुदि रागा जोंनानै रायलायोबा आंनि रावा बेलेग जागोन जाया थ' अब्ला नोंथांमोना एसेबाबो बिजिरनानै बिसार खालामनानै नोंथांमोना बिथांनि राव बुंनाय बिथांनि आखल आखु महराव बिथांनि महरावनो नायनानै बिथांनि फट'खौनो नायनानै नोंथांमोना ज' मिथिखाबाय जानांगौ बयबो एसेबाबो एग्जामपोल नोंथांमोना बयबो माने बिजिरखाबाय बिथांनि सेहेराफोरखौ नाय माबायदि फट' गागारनाय माबायदि नङा होमबा बिथांनि फेसबुकाव माबायदि फट' गागारदोंमोन जिम खालामदोंमोन बिथाङा WW एखेबारे ना जिम बडि एखे हाइ फिगार माने खालामनो सानदोंमोन आरो दा मा जाबाय बिथाङा बे माने न'आव बिराद खालामबाय जिमखौ खालामनायालाय खालामबाय थायो बिराद जिम खालामखायो बिथाङा नङा होमबा दा नोंथांमोना फट'खौ नुदों बहुतआनो फट'खौ आपल'ड खालामदों टाइटेल एबा थान्देलाव होदों आंबो नै टाइटेलाव होदों नङा होमबा नोंथांमोना दहाय फार्स्ट टाइम नुबाय एखे गस्ला गोजा गानलायनानै माबा गडाउन मा होनो बे अन्थाइया गडाउन ना मा होनोमोन आरोना आंबो एसे दाम्बुल ना मा होनो बेखौ माने थिखोदों आरो आंबो एसे बावबायथ' माने गोबाव जाबाय नालाय आंबो एसे साननैसो माने नायज्रांदोंमोन आरो लोगोफोरजों थांफानानै जिम बोनायफोरखौ बेयाव एसे एनै मिथिदोंमोन खिन्थु दा बावबाय आरोना थ' बिथाङा बेयाव जिम बोयै माने बैयाव USA ना मायाव मा होनदों USA बिथाङा बेयाव थांबाय आरो WW गेलेनो ओरैबायदि बक्सिं हैसिगोन माने ओरैबायदि माने रां खर'खानो मालाय बिराद नंखागौ मेडेल मोनोना बिराद खर'नि रां थिग बेखौ लब जाना थांगोन आरो बे मा लब आं होनबोबाय थाखादों नोंथांमोननि सिगाङाव आं बुंबाय थादों मानसिया लब जायोबा गाब्र'यो होनना बुंबाय थादों आङो दा बे मा लब जाना थांदों नोंथांमोना एसेबां मिथिबाय दा रां रुफा दंखायो न'आवनो थोजासे हौवानिखौनो जाबाबो जाख'नो हाया बेना मा होनो बै USआव थानाय पबित्रनासो माने ओरैबायदि जाख'लायनो हायो राङानो जोबानो थैजासिम जाबाबो जोबा बिथांनि राङा ओरैबायदि बे मा बुस्थु नोंथांमोना हमनो हादों नोंथांमोना बुजियाखैबो जानो हागौ माने जाबाबो जोबा थैजासिम बे बुस्थुखौ माखौ होनदों नोंथांमोना मिथिगौ ना बिनि खोथाया मा बुंदों नोंथांमोना हमनो हायाखै जानो हागौ पबित्रनाव मा दं नोंथांमोना हमनो हायाखै जानो हागौ निस्सय मोजां बिजिरना नाय ओरैबायदि 1 क'रर होनदों 1 क'रर रां जाबाय बिथांनि न'आव नङा होमबा थ' बेफोरबायदि बाथ्रा बुंदों बियो माने जाबाबो जाख'नो हायै जोबजासिम थैबाबो आं 1 क'ररल'सो बुंबाय माने जाबाबो जानानै जोबख' हायै माने ओरैबायदि 100 नङा होमबा 100आ नों आंनाव दंखायो हौवा माहारिनाव दङ आरोना बे राङा हौवा माहारिनाव दंखायो मिथिबाय खिन्थु आं गाज्रि बुङाखै बेखौ फैसालियासो बुंदों बे बाथ्राखौ फैसालियासो बुंदों 100 हौवा मानसिनाव दंखायो मिथिबायना ओरै मोनसे ओमफ्राय 00 बेखौसो माने थैजासिम जाबाबो जाख'नो हायै जोबबाबो माने जाबाबो जोबा ओरैबायदि बे बाथ्राखौसो बुंदों नोंथांमोना हमनो हायाखै जानो हागौ ओरैबायदि मिनिङाव बाथ्राखौ बानायनानै बुंदों सोरबा होनदों बिथांखौ मेदाम नोंखागौ बियो ओरैबायदि रावनि मेदाम बियो ओरैबायदि खोथा बुंनो रोङो बियो दानै खोथाखौ रायलायनानै हमनानै माने दानै खोथाखौ बुंबाय थादों बियो ओरैबायदि खोथा बुंदों मिथिगौ नोंसोरो थ' सानना नाय जाबाबो जाख'नो हायो जोबानो ओमफ्राय दा मा खोनाबाय सिकुरिटि मावो होमबा माखौ फैसा नङा फैसाखौ लब जायाखै फैसाया एगेर बेगेर दा जोंहा नै आदै बिथाङानो बेंकनि खामानि मावोमोननो अब्ला बिथांखौ मानि थाखाय गारखो फैसानि थाखाय गाराखैना फैसानि लबमोनब्ला बियो जुदि फैसानि लब अब्ला मिथिबाय अब्ला बियो फैसानि लबमोनब्ला बियो माने मालाबाबो गारनानै थांनाय नङामोन मालाबाबो खारनाय नङामोन मिथिबाय लबा मा दं बेनाव
हा बेना खुरुनि लब दं मिथिबाय 1 crore ना मा होनदों 100 crore बेबायदि रांखौसो माने लुगैयो थैजासिम जाबाबो जोबनो रोङि जोबथा थैना थांबाबो जोबा बे बुस्थुखौसो माने बेनो नांगौ माने गोदान गोदान नांगौ खोनानो मोन्दों आरोबाव कल रेकर्डआव माने बिथाङा मा लब दंखायो बे लबा दंखायो बिथाङा बे माने खुरबाबो खुरख'नो हायै माननायानो जोबनो गैयै बिनि देहा सोलेराव दंखायो माने बियो बिदिनोखा आवगायनिफ्रायनो बियो बिदिनोखा होननानै मोननैसो कल रेकर्डआव नोंथांमोनाबो खोनाबोदों नाथाय बिथांनि बुंनाय रावफोरखौ नोंथांमोना हमनो हायाखै जानो हागौ 100 crore बे माने फैसा नङा हौवा मानसिनाव दंखायो बियो माने मानसिया जोबजासिम जाबाबो जाख'नो हाखाया हिनजाव मानसिया जायोना जाया अब्ला नोंथांमोना मोजाङै बिजिरनानै साननानै नाय थ' आं ओंखायनो बुंबाय थादों थ' रावबो हिनजाव माहारियानो जा हौवा माहारियानो जा सेंग्रा सिख्लायानो जा बोराय बुरैयानो जा हा रां रुफाल' लब नङा मानसिनाव थाखा फैसाल' जेनेबा थाखा फैसानि लब नङा धोन दौलतनिल' लब नङा गारि मथरनि लब नङा नामा गासैनिबो लब मानसिया हा लब नङि गैया मानसिनाव लबा जोबनो थाङा होनना बुंबाय थादों ओंखायनो लबखौ हमथानो हानांगोन धैर्य होनदों दिनै फैसालिया गावनि लबाव मा जालांखो न'खर सिलिंखार खालामलांबाय आरो गाव दिनै मा जाबोनो हमगासिनो दं गावथ' गावनि लाइफआ बरबाद जाबोनो हमगासिनो दं मानो होनबा बिथांनि हासबेन्ड जायबा आदै नङा होमबा बिथाङा जुदि बिथांखौ बोजबफिननानै लायाब्ला दा बिथाङा होमबा गावनि लाइफआ बरबाद जागोन जायाखै पबित्रनि हिन्जावा मा होनहरदों कल रेकर्डआव बिथांखौ आं मालाबाबो हाबा जानो होआ बिथांजों आंनि हौवाखौ आंनो लाफिनगोन आंनावनो थानांगौ आरो जुदि बेखौ हिन्जावखौ लायोब्ला फैसालि ब्रह्मखौ लायोब्ला मा होनदों आंजों थानो मोना जेबो सम्पति मोननाय जानाय नङा बेबायदि कल रेकर्डआव बुंखादों होमबा बिथांमोननि रायजोआबो हमखागोन नों आंहाबो हमगोन जोंबो हमगोन दा नंगौना नङा बेफोरबायदि आरो दा बिथाङा गावनि लाइफखौ जानानै लाबाय बेखायनो माब्लाबाबो ओंखारदों उनफिन सानफिनसो खामानिखौ मावनांगौ ओंखायनो होनदों लबखौ हमथानो नाजानांगौ बे देहानि लब फैसानि लब नङा रायजोफोर देहानि लबाव सोलेरनि लबाव माने खारफाबाय बारजों बिरफाबाय मानसिया दिनै रायलायदाव गाबोन रायलायदाव बांसिन दा कल रेकर्डआ सोरनि फैदों फैसालिनि फैदों फैसालिया होमबा बहुद थगायदों बै हौवानि जानानैबो बिथाङा बेखौ रायलायदों हौवायाथ' हिनजावजों रायलायदों बिथाङा बारा भाइरेल खालामाखै भाइरेल जाथ'वाखै जेनेबा हमना ला बिथांजों थानाय बिसोर बिथाङा ओरैबायदि साहसिया मानसि माने साहस गोरा ओरैबायदि सासे आइजो नङा होमबा ओरैबायदि थगायगासिनो दं आरो दा बेखायनो सानना नाय रायजोफोर थ' गासैबो आं बर' हारिनि बर' रायजो राजाफोरखौ आंबो खावलायो बा आं नोंथांमोननिफ्रायबो आं गियान लायो आरो नोंथांमोनाबो आंनिफ्राय गियान ला नङा होमबा थ' सासे मानसिया गियानि जानोबा सासे गुरु नांगौ आरो बैफोर गुरुखौ जोङो मोजां गुरु नागिरनानै मोननो थान जायो बेखायनो आं खावलायदों आरो माने लबखौ माने बा गियान सोरजिनोबा लबफोरखौ गोजान खालामनोब्ला मानसिया सैथो लामाजों थांनोब्ला गियानि जानांगोन आरो मोजां गुरु नांगोन मोजां गुरु मोनब्लासो नों गियानि आरो सोरां लामाजों थांनो हागोन नों मोजां मानसि होननानै दावबायनो हागोन माने मानसि महरै नोङो सिनायथि मोनगोन खिन्थु नोङो गुरुआनो जुदि नोंहा मोजां नङाब्ला नों गाज्रिबो जानो हागौ बेनिखायनो इउटुबफोरावबो भिडिअफोरावबो सानै हयै मोजां भिडिअफोरखौ नायनाया मोजां दा थिगानो दा भाइराल भिडिअ खालामनायाबो गाज्रि नङा माखासे मानसिफ्रा होनो थ' बाराद्राय भाइराल भिडिअ माने लाबोबाय थायो मानसिफ्रा नङा होमबा थ' माखासे मानसिफोरखौ खावलायो आरो खिन्थु बेबो नंगौ माने बांद्राय भाइराल भिडिअ सोरखौबा माने मोजां मानसिखौनो गाज्रि खालामनाय मोजां मानसिखौ गाज्रि खालामनाय बेफोरबायदि माने भाइरालखौ लाबोनाङा थ' बिथाङा दा फैसालि ब्रह्मआ दा गाज्रि खामानि मावखाबाय दा बिथांमोन बायदिखौ भाइराल खालामनायाव जेबो खहा गैया दा बिथांमोनखौ भाइराल भिडिअ खालाम बिथांमोना बबेयाव एरसोना दंमोन A to Z नागिरगासिनो दं दिनै गावसोरनो माने ओंखारबोगासिनो दं एन्जर गुदुङाव जेरै दैखौ लुना होयो गुदुं सिङाव एब्रेना थानाय एन्जरखौ दै लुना होबाय थायोब्ला बे थंब्लेद ओंखारथारनांगोन नङा रायजोफोर सिदा बाथ्रा नङा बे जेरैथिंबाबो बे खारखोमालांगोन बा खारखोमानो नाजागोन अब्ला बेखौ गुदुं फारफ्रोमबो जुदि माथुनानै नोङो जुदि दै लुयोबा
बे मोनसे गुदुं दै हाबलांनायजों ओंखारनांगोन। अब्ला नों सानना नाय, जाय लामाजों थांदोंमोन बे लामाजोंनो बिथाङा फैफिननो गोनां नङा। दा बिथांखौ भाइराल खालामनानै माखासे मानसिफ्रा, माखासे इउटुबारफ्रा गोबां, बिथाङा गाज्रि खालामना लाबाय, गावनो गाज्रि खालामखाबाय। दा बिथांनि बागै भाइराल खालामनायाबो गाज्रि जायाखै। दा ससियेल मिडियायाव जेसेबांनो भाइराल जादों, बिथांखौ एरनगासिनो दं, नागिरगासिनो दं। दा बिथांनि फैसालि ब्रह्मनि आदैनि, जेनेबा फैसालि ब्रह्मनि हासबेन्डआ जेबो बुङाखै बावसो, नङा होमबा? नागिरनांगौबो होनाखै, जेबो होनथ'वाखै, माने जों बेखौ जेबो खोनायाखै दै। दा जेनेबा ससियेल मिडियायाव फैयाखै नालाय जों बेखौ मिथिया। खिन्थु अब्लाबो इउटुबारफ्रा मा खालामदों, बिथांखौ नागिरगासिनो दं, नागिरगासिनो दं ससियेल मिडियायाव। होमबा नोंथांमोना सानना नायदो, सासे मानसि गोमानायखौबो बोरैबा माने नागिरनानै बरननो हायो। होमबा बेबो मोनसे सैथो लामा। खिन्थु गाज्रि नंद्राया। खिन्थु मोजां मानसिखौ जुदि सोरबाया भाइराल खालामो, फैसा लानानै इदि होननानै बायदिसिना बखिलाबायो, दा बेफोरबायदिया माने गाज्रि आरो। थ' ओंखायनो लबजों खारफानो नाङा। खायसे लबजों खारनानै माने माखासे गाज्रि खामानिखौ मावो आरो ससियेल मिडियायावबो गाज्रि खामानि मावो दै। बेनिखायनो आं खावलायबाय, थ' जायफ्रा बुजिया, जायफ्रा मिथिया, सोरबा बायदिया जानला मानला रोंनांगौनोबो हागौ, सोरबा बायदिया बायदिसिना बुखिनोबो हागौ, अनेक माने बुंनो हागौ। खिन्थु बेफोरखौबो सानै हयै माने बुजिलायनानै बुंलायनो नाजानांगौ आरोना। थ' आंबो बारा रोङा, आंनि रोङिखौ नोंथांमोना जायफ्रा रोङो बिथांमोना बुंहर, बा नोंथांमोना रोङाखै आंनाव सोंहर, बेफोरबायदि आरोना। गासिनावबो माने आंनाव होनथाराखै आं, जेनेबा दै नोंसोर बुजिनाया आलादा जालायगोन। माने गामियारियावबा आं लोगोफोरखौ होनबाय आरो, जेनेबा हमना ला आंनि साबसक्राइबारफोर नोंथांमोन, नङा होमबा? गासिबो जेनेबा दै बिदि आरो, जेनेबा माने नोंथाङा बुजियैखौ सोरबा गामिनि मानसि गोरोंनाव सोंना ला। बे नोंनि हमना ला गुरु, नोंनि बिमा बिफा, बा नों बिमा बिफाखौ मोजां मोना, नोंनि बिमा बिफाया जाम्बि जाम्बा, थ' गामियाव सासे गिदिर गोलाव थायो, गोरों गोरा थायो, गियानि गुनि थायो। दा बिथांमोननाव सोंस्लुनांगौ, बेफोर माबायदि खामानि मावनो जागोन, माबायदि जाया, माबायदि रायलायबा मा सिस्टेमाव लागोन। बिथांमोनजों रायलायब्लानो नोंनि माखासे गाज्रि आखु, गाज्रि माने बेबहार, मोजां मानसिजों थानानै, मोजां मानसिजों नोङो खामानि मावनाय लोगो लोगो मोजां लामायाव फैनो हायो आरो फैयोबो। खिन्थु नोंनो चेन्ज जानांगौ जायो, मिथिबाय? नोंनो आपडेट जानांगोन, आपग्रेड जानांगोन, नङा होमबा? थिग बिदि आरो। ओंखायनो गासिबो सानै हयै खामानिफोरखौ सोलोंलांनांगौ, गियान लानांगौ, आरो लबखौ माब्लाबाबो बजबना लानाङा। लबखौ जेसेनो हायो एसेनो गोजान खालामनो नाजानांगौ मानसिनि जिउआव। थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै। आं बिथांनि बागै ससे बेखौनो लाबोबाय। थ' आरो आं गाबोन समनियाफोर नोंथांमोनजों आरो नुजाबावगोन। नोंथांमोनहा बुजियाखैब्ला एसे आरो कमेन्टफोराव सोंहरनो हागोन। थ' कमेन्ट खालाम, नोंथांमोना नायल', कमेन्टबो खालामा, लाइक खालामना हो। भिडिअखौ मोजां मोनोब्ला आरो बेफोरबायदिनो गियाननि बाथ्रा आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो नाजागोन। थ' बेफोरबायदिनो मोजां भिडिअफोरखौ आं कन्टेन्टफोरखौ नोंथांमोनजों लाबोनो नाजागोन। थ' बिथांनि बागै आं फंनैसो लाबोबाय। माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला निमाहा मोनगोन होननानै आं खर' गंग्लायै गासै बर' रायजो राजानिसिम निमाहा बिहरबाय। थ' जै बर' हारिनि एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।